गोजां बोथोराव गोजांनानै थानो हायै थासारि जानाय समावनो थांनाय 31 जानुवारियाव अननाय गैयै हाग्रा बिफाननि साख्रिआवला मावख'गिरिफ्रा गुवाहाटीनि नलपारा, दाथालपारा आरो नूतन बस्तियाव मोन 45 बर' नखरखौल' होखारनाय एबा न' सिफायनानै होनाय जाथाया जोबोद दुखुनांथाव खालामो। गुबुन हारिनि सुबुंफ्राबो बे जायगाफ्राव दंमोनब्लाबो बर'फोरनि न'खौल' हाग्रा बिफाना सिफायनानै होदोंमोन। न' सिफायजानाय बर' सुबुंफोरा गोजांनाय आरो अखा अन्थाइ गोग्लैनायाव दासान्दि माबायदि बुंस'हायै फोरमायस'हायै दुखुनांथाव थासारियाव दङ बेखौ बिथांमोनाल' मोनदांनो हादों। मख'जाथावदि दिनै बिटिसि सोरखारा नलपारा, दाथालपारा आरो नूतन बस्तिनि न' सिफायजानाय आलाय-सिलाय जानांनाय बर'फोरनो अनसुंथाइ महरै हरनाय माइरं, दालि, थाव गुबै, संख्रि, सिनि, सापात, सयाबिन बायदिखौ दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो आफादगिरि खगेन रामसियारि, गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांमोनहा राननानै होयो। आइसबिटि माने नोंसोर ओरैफ्राय नै कटाबारि जानानै फैनानै नलपारा होनना बुङो जोंनि गामिखौ कटाबारिखै फैना नलपारा होनना नूतन बस्ति होनना बुङो आरो फैनांगोन आइसबिटिनिफ्राय फै अफिसनिफ्राय जा एप्लिकेसन खालामबाय बेखौ नुनानै बिटिसि गभर्नमेन्टआ गोबां सावरायनायनि गेजेरजों आरो जोंनि बर' माहारि दुखुथिया 52 नखरनि जाखिनि समस्याखौ नुहुरनानै बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै नोंथांमोननि न'आव रिलिफ हरदों आरो बेनो जाहैबाय माइरं 20 केजि मोनसे माइरं 20 केजि दङ बेनिफ्राय दालि 2 केजि थाव 2 केजि बेनिफ्राय सयाबिन बेबायदि मोनसे रिलिफ हरदों आरो नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ बुंहरदों तिलपारनि बाथ्राया जाहैबाय मा दिनै होबा गाबोन जेरैबायदि थांनाय हराव मैयानि हराव अखा हाबाय दा अखा हायोबा तिलपारा आरो जिना थांगोन बेनिखायनो टिंनि बेबस्था खालामबाय थादों साननैसोनि गेजेरावनो टिङा मोनफैगोन दा बेखौ फोरमायहरदों आरो बेनिखायनो साननै जिरायथ'नो थाखाय बा साननै जानो थाखाय दाखालि बुंनाय बायदि सानसेयाव बोथिसेल'सो ओंखाम जानो हादोंमोन बे साननैनि उनाव हयथ' बोथिनै ओंखामखौ किबाके जानो हानाय जादों खिन्थु बेसेबां दिन बेबायदि जाबाय थानो दा जों जुदि होफैयाबा रावबो जुदि हाजिरा खामला मावना हाथ'वाखै बर्थमान दा बेखौ नोजोर होनानै दिनै बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय रिलिफ होनायखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंहा मानाव गेदेर भाइस प्रेसिडेन्ट खगेन रामसियारि सार दङ आरो बिनि आखाइनिफ्रायनो जोङो दिनै होनो थाखाय थागिबि हारिनि मोजांनि बाथ्रा बुंबोनाय हादरसा सोरखारा बेबायदि थागिबि बर' सुबुंफोरखौ अनागार आलाय-सिलाय खालामनानै मा खालामनो सानदों बेखौ समावसो नुसिगोन।